दा बर' हारिनि अख्राङाव दाउखा बिदै बिदै दाखा दाखा जोमै गोसोम खाबाय। बे दाखा दाखा जोमै गोसोमखौबो जुदि बुजिनो हायाब्ला, सिरि मोनखांनो हायाब्ला, पार्टि फुर्तिखौ जालदाब जुलदाब गारनानैब्लाबो खौसे जुदि गसंथानो हायाब्ला, बे बर' हारिया बे मुलुगनिफ्राय जोबनांगौआ बारा गोबाव आरो सम गैलिया। दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरनिसिम बे बिटिसिखौ लानानैनो गावजों गाव बिदा फंबाय नांलाय खमलाय जाजासिनो आलादा हादोर सेपारेट स्टेटखौ थै थाङै आन्तर जयै इनसेसेन्ट पिसफुल डेम'क्रेटिक मास मुभमेन्टनि गेजेरजों थाबैनो जुदि आदाय खालामनो हायाब्ला, बे बुहुमाव बर' हारिया बै बिटिसि आरो बिटिटिखौ लानानै थांनानै थानाया अथ' गोरलै नङा। बे जास्ट जागायजेननायसो खोमा बिसोरनि मथेब्ला। आरो जोंहा अनजालु सिखना जोहोलावा गावनि बेसेन गोसा जिउखौ खुनु दाय गैया हसिया सुथुरनि आखायाव होलांनांबाय। बेयो जोंनि दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरनि मेगनखौ खेवनानै होबाय होननानै आं सानो। सिरि मोननांगौनि सम फैबाय बर' फिसाफोर। 5,000 बर' फिसाफोरखौ मुंख्लं जाहोनानै जों जे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एरियास मोनदोंमोन बिटिएडि आरो बिटिसि, बेखौ दिनै गुबुन जायगानिफ्राय फैनाया दिनै जेरैखि जायाबाबो कब्जा खालामनानै गावसिनि खालामनायनि प्लेनिंजों आवगायगासिनो दं। बेनिखायनो आथिखालनि बायदि गिथाव बाथाव सिटुएसनाव आंनि हाम्बल आपिल दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरनिसिम बे बिटिएडि बिटिसिखौ लानानैनो गावजों गाव बिदा फंबाय नांलाय खमलाय जाजासिनो आलादा हादोर सेपारेट स्टेटखौ थै थाङै आन्तर जयै इनसेसेन्ट पिसफुल डेम'क्रेटिक मास मुभमेन्टनि गेजेरजों थाबैनो जुदि आदाय खालामनो हायाब्ला, बे बुहुमाव बर' हारिया बै बिटिसि आरो बिटिटिखौ लानानै थांनानै थानाया अथ' गोरलै नङा। मानो होनब्ला बिटिसि एडमिनिस्ट्रेसन आन्दाराव पुलिस पावार गैया, ल' एन्ड अर्डार कन्ट्रल खालामनो अधिकार गैया। दिनै आसाम गभर्नमेन्टआ ल' एन्ड अर्डारखौ कन्ट्रल खालामो। दिनै जायनिखि मानसिफ्रा अना खाना सिखना जोहोलावखौ गावथारबाय बुथारबाय, बे मानसिफोरखौ बेसेबां हमखो खोनानो मोनदों 18 जनसोल' हमदों। हमनानै हयथ' जेलावसो हरगोन, जामिनाव बिसोर बहगोन थाखा फैसा खरस खालामनानै, खिन्थु रियेल आसोल कालप्रिटखौ हमनो मोनदोंना मोनाखै। दा जोंनि दाबिया जाबाय जाय रियेल कालप्रिट, बे रियेल कालप्रिटफोरखौ हमनांगौ आरोखि। दहाय जोङो बनसुनि आफादगिरि फंसे बाथ्रा रायखांदों, बे जाबाय 1989आव इण्डियान पार्लियामेन्टआ मोनसे आयेन पास खालामदों। बे जाबाय ट्राइबेल आरो सिडुल कास्टफोरनि सायाव एट्रसिटिस जुदि जायोब्ला, बे एट्रसिटि एक्टनि आन्दाराव जायफ्रा ट्राइबेल मानसिफोरखौ आक्रमण खालामदों, बुथारदों, बिसोरनि हा हु सेदों, बे मानसिफोरखौ गोख्रैनो डिसिआ डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ दा डिस्ट्रिक्ट कमिशनारा एक्सन लानो हायो, एक्सन लानांगौ। आरो जायनिखि मानसिफ्रा बे घटनाखौ खालामदों, बे मानसिफ्रा जतदिन कमप्रमाइज खालामा बे जायगायाव थानो मोना, खिन्थु बे आयेन मथे बे मानसिफोरखौ होखारहरनांगौ। जेब्ला बिसोर कमप्रमाइज खालामगोन, आं बुलाव मावफ्लांदों, आं बहाय आलो गोजोनै सान्थियै बयजोंबो गोरोबनानै थानोसै होनब्लासो बिसोरथ' थानो मोनफिननो हागौ आरो बिसोर ओरैनो इलिगेल मानसिखा। लकेलनि मानसिया गुबुन जायगानि मानसि नङाब्ला, गोदो गोदाय जुग जुगाव थानायब्ला बर' मानसिखौ बेखौ सिथारनो बुथारनो अथ' हिम्मत बा साहस गैयामोन। दा बेखौ जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा बेसेबां बुजिदों, बेसेबां बुजिनो नाजागोन, बिसोर गिदिर साननो गोनां बाथ्रा जादों। दा बर' हारिनि अख्राङाव दाउखा बिदै बिदै दाखा दाखा जोमै गोसोम खाबाय। बे दाखा दाखा जोमै गोसोमखौबो जुदि बुजिनो हायाब्ला, सिरि मोनखांनो हायाब्ला, पार्टि फुर्तिखौ जालदाब जुलदाब गारनानैब्लाबो खौसे जुदि गसंथानो हायाब्ला, बे बर' हारिया बे मुलुगनिफ्राय जोबनांगौआ बारा गोबाव आरो सम गैलिया रायजोबो। बिराद दुखुनि बाथ्रा।
बारा गोलाव बाथ्रा बुंला जायखिजाया जायफोर कालप्रेट जायफोरा बुथारदों बै माबाखौ आरोखि अनजालु जोहोलावखौ फासि होनायसिम सहैहोनांगौ दा बेखौ एस ए हल बर' हारियाव जेसेबां आफादफोर दं रायजोफोर दं जों गोख्रों दाबि खालामनांगौ आरो आं मोनसे आपिल खालामनो लुबैदों दहायसो सिगाङाव बुंदों आङो दिनै आङो दिल्लीयाव थाग्रा इन्टारनेसनेल लेभेलाव हिउमेन राइट्सनि खामानि मावग्रा सासे जोंनि मानसि दं बिसोरा बिथाङाबा जोंनि ट्राइबेल दा बिथाङा आंखौ बुंहरदों आं ओरैनो खोनादों सरासनस्रा नुदों ससियेल मिडियायाव बायदि घटना जानाय डिटेलखौ आं मिथिया नोंथांमोना डिटेल रिपर्ट कालेक्सन खालामनानै प्रिपेयार खालामनानै आंनो हर आं जा हायो आं नाजागोन होननानै बिथाङा बुंदों आरोखि खुनु दिन फासयनायनि खोथा थानाङा आरो दिनै बे प्रेस मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै आं खावलायनो लुबैदों जोंनि बर'फोरनि गेजेराव जेसेबां बर' फिसाफोर एमएलए दं मन्त्रि दं एमपि दङ बिटिसिनि एमसि दं इएम दं चिफ दं डिपुटि चिफ दं बिथांमोना काटिं एक्रस द पार्टि लाइन इउनाइटेडलि सिंगल भइस होनांगौ जाहाथे जोंनि अनजालु जोहोलाव बिस्मिता मोननांगौ रोखोम जास्टिस मोनो आरो बे बड'लेण्ड ओनसोलाव बर' फिसा जाहाथे रावनिफ्रायबो गिनाङा जासिनो आनहेम्पार्ड रोखोमै आनइन्टाराप्टेड रोखोमै जाहाथे आलो गोजोनै सेफलि रैखाथिजों जाहाथे जिउ संसार खांनो हायो रायजो जानो हायो बेनो आंनि हाम्बल आपिल